তিনি ও বুদ্ধনगर थानाव जों मा फैलायखाया अबनो कारण जे लाइथांजाक 21 तारिख सानानि साल कायसा लिंक्स हाबनि कायसा फेसबुक पेजो कायसा जे पोस्ट नखमानि आबुंखा चिनि बाबा गरियानि कथार नगो जिसु ख्रिस्टनि फटो बाजाजाक आबुनुकुइ बेले वान लायखासों कारण चिनि कथार नगो तो कुन खायफानो जिसु ख्रिस्टनि मूर्ति तंनानि कोगिया आबाय ख्लाई लिंक्स हाब ताम सानानाय जों सैमिया तबे आबो बेलेखेनो अशांति सृष्टि इंनाय कारण चिनि बाबा गरियानि बक्तर कुन खायफानो आबो मानिनाय मैया चिनि कथार मताइनगो ते कैसा गुबुन मताइनो बासारि तनमानि आबो जों जेसका मानि मैया आबोनि व्यवस्था जे नों ताबो साइतामाखौ मुताइ ताबो बाबा गरियानि जागोबा ताबो जिसुनि जेटा मांथं काइजाक माने अबका फोटो दा ना बाइथां ना फोटो ए चिनि अर तो आ कथारनगो बाबा गरियानो आसुगै जों सुरिलाय दंलायो किन्तु काइसा बरक जे लिंक्स हाबनै बो तामनो बागै जानि फोटो आरो रिरखा चिनि यांग गरिया कथारनगो आपनो जों बेलेखलै मानिनाय मैया जाजागिया अबनो जत सम्भव तारातारि व्यवस्था खालायनानै इंथुं नैनाय जों अर तिनि बुद्धनगर पुलिस स्टेशन फायनाय अब निनि अफिसार इनचार्ज थानि कायसा एफआईआर कमप्लिट साबमिट खालायखिया ताई जों बिनि पेजो थांगै एजे लिंक्स हाबनि पेजो थांगै जों रिक्वेस्टबो खालायखिया अब हाय चाया पुष्नो नों तारातारि रिमुभ खालायरेदि हनै फिया ब सिनि कगनो तावसा जरा कुनो रेसपन्स होया बने बागै जों बाइक दंखा ल एन्ड अर्डारनि थानि दारस दंनानि सानै सिनेमो आं बुद्राय देबरमा प्रेसिडेंट लामप्रागोरी के बदल इस अक्षय तृतीया स्वर्ण कमल लाया है स्वर्ण अक्षया ऑफर 14 अप्रैल से 2 मई तक। पाइए डायमंड ज्वेलरी पर 100% मेकिंग चार्ज ऑफ और गोल्ड ज्वेलरी पर 30% मेकिंग चार्ज ऑफ। हर खरीदारी पर अश्योर्ड गिफ्ट्स, साथ ही जीतिए 2 गोल्ड नेकलेसेस, 11 गोल्ड कॉइन्स या 5 डायमंड रिंग्स लकी ड्रॉ में और अपना पुराना सोना बदलिए पूरी कीमत पर। आज ही विजिट करें स्वर्ण कमल ज्वेलरी, अगरतला, उदयपुर और धर्मनगर। TNC अप्लाई।